जोंनि केडार्स आरो अफिसार्सफ्रा दिनै बिथांमोनखौ जोङो दिनैसिम मोननो हायाखै। गबिन्द बसुमतारीजों पेरेंगा बिथांजों माखासे एक्स एनडिबिखौ नायनांगौनि दायित्वआ बिथांमोननि सायावनो। जों सिन्था खालामदों जों पलिटिकेलि जुदि थांनो हायाब्ला, जों खौसे जानानै जुदि एक्स एनडिबिफ्रा थांनो हायाब्ला, किन्तु फिउचाराव जोंनि एक्स एनडिबिफ्रा बुंनो थाङोब्ला जेबो गैया। सोंनाय समाव बिथांमोना बुंदों जे एनडिबि आफादनि साबा दैदेनगिरिनो भुटानाव जायफ्रा गोमानानै दं बिथांमोनखौ नागिरनो थाखाय बिथांमोननो दायित्व होनाय जादों होननानै बुंदों। थ' बिनि सायाव सारा मा बुंनो सानो? भुटान अल क्लियार अपारेशना 2003आव जादों आरो बे एटाकआव अलमस्ट बुंनो थाङोब्ला दिनै वेस्टार्न कामान हिसाबै 19 जन जे जोंनि केडार्स आरो अफिसार्सफ्रा दिनै बिथांमोनखौ जोङो दिनैसिम मोननो हायाखै आरो बे जिनिसखौ जोङो दा गभर्नमेन्टखौ जों क्लेम खालामगासिनो दं जाहाथे माखासे जुदि जोंनि सुबुंफ्रा बा जोंनि केडार्सफ्रा दङब्ला बिथांमोनखौ थाबैनो बख'नांगौ होननानै बुंदों। आरो दिनै जिहेथु दा नैबे माखासे जोंनि भुटानाव थाबोनाय जेनेबा हाब्रां बा इरागदाव आरो फोजौखां बिथांमोना भुटान गभर्नमेन्टजों रायलायनाय समाव थिम्फुआव रायलायनो खांनायनि उनावहाय जिहेथु बिथांमोना गेलेमफुङाव बिथांमोना मोनसे फैनानै गेलेमफुंनिफ्राय बिथांमोना डाइरेक्टलि माने बेवहाय जेनेबा भुटान आरो इन्डियाननि आर्मिफ्रा बिथांमोनखौ हमना लांदों। बेनिफ्राय बिथांमोनखौ दिनैसिम जों मिथि मोनाखै बबे जायगायाव दङ। दा जों खोनानो मोनदों प्रिजनाराव दङ बा जेलाव दङ बे खोथाखौ बुंदों। दिनै दङब्लाथ' बे जिनिसखौ जों बख'नांगोन आरो बख'थारनांगोन जाहाथे जोंनि साप'ज जोंनि माखासे बिदिनो बुंनो थाङोब्ला बे अल क्लियार अपारेशनाव 35 माने केडार्सआ अल अभार जेनेबा जोंनि एनडिबिनि मानसिफ्रा दिनै जिउ होदों बा गोमानानै दं दिनैसिमनि बेलायाव। आंथ' इउनाइटेड फरम एक्स एनडिबिनि दिनै आफादगिरि बुंनो थाङोब्ला नंगौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव आङो इलेक्सनखौ गेलेदोंमोन इउपिपिएलनि जानानै बा इउपिपिएलनि सासे केन्डिडेटमोन। आंनि समस्थिया सराइबिल समस्ति। नाथाय आङो गेलेनायाव आं साक्सेस जानो हायासै। आं बेखौनो बुंनो सानो जे इउपिपिएलआव आङो पार्टी हिसाबै थिगानो दं, किन्तु माखासे बुंनो थाङोब्ला जोंनि माखासे इउपिपिएलनि कर्मकर्ताफोर बिथांमोनखौ आङो मोजां मोनाखै। जाहाथे मोजां मोनैनि खारना जाहैबाय जिहेथु साप'ज जोंनि एक्स एनडिबिखौ इन्टियार एक्स एनडिबिखौ दिनै बुंनो थाङोब्ला रावबो दिनैसिम नायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स एनडिबिफ्रा सोरबा हाजिरा मावना जानानै दङ, सोरबा अन्थाइ बाला सालिना जानानै दं, सोरबा बेंगालराव थानानै दं, सोरबा माद्रासाव थानानै दं। ओरैबायदि मोनसे खस्थ' मावनानै जानानै दङ। आरो बुंनो थाङोब्ला दिनै एक्स एनडिबिनि दा बिसि फिसाफ्रा जेनेबा फिसाया जेलाव दं होमबा फिसाया जेलाव थानाय बिथांमोननि बिसिया सोरनावबा दखानाव साहा काप सुनाय, सोरनावबा न' सिथ्ला सिबना जानाय, बेबादिनो मोनसे बिराद खस्थ'। दा बेनिखाय जों सिन्था खालामदों जोंथ' जाथिनि सेन्टिमेन्ट गोनां जिहेथु जोङो साप'ज एनडिबिनि जों सासे लिडार मानसि जेनेबा आं सानदों जिहेथु जोंनि आफादनि मानसिखौ मानो नाया खार'ना आरो जोंनि आफादा जेनेबा एकर्ड खालामदों होमबा बे एकर्डआथ' एनडिबिनि एकर्डसो, रावनिबो एकर्ड नङा। एनडिबिया सिलाय होदों, सिलाय होनानै सारेन्डार जादों नङा होमबा। अब्ला दिनै जोंखौ मोनसे मा होनो जोंखौ जोंनि सायाव बिथांमोना नोजोर होआखै।
जिहेतु दा जोंनि गेजेराव एक्स एनडिपिनि गेजेराव जेनेबा UPPL आवनो दिनैनो मेन माबाफ्राव दङ बा माबायाव सिस्टेमाव दङ बे सिस्टेमाव जेनेबा गोविंद सार दङ बा पेरेंगा बिथां दङ नङा होमबा बिथांमोनखौ दिनै अलमस्ट माने ओरैबायदि बुंदोंमोन जिहेतु प्रमद बर' बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो बे खोथाखौ बुंदों जिहेतु माखासे सिस्टेमाव थानाय बे सानै एनडिपिआ गबिन्द बसुमतारीजों पेरेंगा बिथांजों माखासे एक्स एनडिपिखौ नायनांगौनि दायित्वआ बिथांमोननि सायावनो आरो केस बा जेलाव थानाय बा माखासे रिहेबिलिटेसन बा एग्रिसिया बा सापज दिनैनि सापज जोंनि एक्स एनडिपिफोरखौ जेनेबा साख्रियाव पारामिलिटारियाव सोनांगौ बिनि बेलायाव गासिबो बिथांमोना दायित्व दंमोन दा बेनिखायनो आं सिन्था खालामदों बिथांमोना जेबो मावासै बेनिखायनो जों सिन्था खालामदों जों पलिटिकेलि जुदि थांनो हायाब्ला जों खौसे जानानै जुदि एक्स एनडिपिफ्रा थांनो हायाब्ला किन्तु फिउचाराव जोंनि एक्स एनडिपिफ्रा बुंनो थाङोब्ला जेबो गैया बे खोथाखौ आं दिनैनि सिगाङाव नोंथांमोननिसिम आं बुङो।